गोजोन्थों 23 एप्रिल बेलासिनि रादाब केके लाइभ बड' रादाबनिफ्राय गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दानिया फै जों मोननैसो खौरांखौ खोनासंनानै लादोनि। गाहाय रादाबाव दङ आसाम रायजोनि गुवाहाटी नोगोरावहाय मोनसे मुगैथाव जाथाय जादों। साथाम लोगोफ्रा लोगो हिसाबैहाय सासे आइजोखौहाय सानजौफुनि जानो जावले जावले हांख्रायबाय थानायनि जाहोनाव बे आइजोआ थांनो गोनां जादोंमोन आरो लोगो हिसाबै थांदोंमोन। उनावहाय दर फांथिनानै साथाम लंपटफ्रा जिनाहारिसो खालामदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बिसोरनि मुंखौ नाजिम उद्दिन आली, मुकुल इस्लाम आरो आसाबुल आमीन, साथामखौबो मुस्लिम होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बे साथाम लंपट मुस्लिमफोरनि मुङावहाय एफआइआर होनाय जाबाय आरो एफआइआर होनानै दा हाथिगाव पुलिसफोरा एरेस्ट खालामनानै जोबथेसालियाव दैथायहरबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। दिनै थांनाय मोनायावहाय जोंनि आसाम रायजोनि फारखिजुलियाव गोबां बारहुंखा सारअन्थाइ हानायनि जाहोनावहाय गोबां जवानफोरनि केम्पफ्रा उरायदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। खौराङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथांमोनहा उन्दुनो मोनाखै आरो खाथि खाला फारखिजुलि ओनसोलाव थानाय सुबुंफ्राबो बिमायैनो खस्थ' गोग्लैनो गोनां जादों होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। आरो तामुलपुर ओनसोलावबो बेबायदिनो पाहारपारा बाजाराबो उरायनानै गोबां सुबुंफोरनि दखानफोरा सिलिंखार बिलिंखार जानो गोनां जादों आरो लाख लाख मुवा बेसादफोरा डेमेज जानानै थांदों। बिनि थाखायनो दखानदार सुबुंफोरा आरो ओनसोलनि डेमेज जानाय सुबुंफोरा आरो न' बां उरायनाय सुबुंफोरा बिटिआर सरकारनिफ्राय अनसुंथाइ बिनो थाखाय खौरांनि गेजेरजों सरकारनिसिम खावलायहरदों। हारियाना सानिपात जिल्लानि कर्टआवहाय गुलि गावग्लुंलाबायनानै बुथारनाय जाथायाव थानाय लोब्बा थानाय सासे सुबुंखौ सिनायनायनि सासे जे नुग्रा सुबुंखौहाय दिनैहाय सानै मटर साइकेलजों फैनानै गावथारलांदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। दा बेखौ सिनायनो मोननाय जाबाय। बिनि मुंखौहाय प्रकाश होननानै मिथिनो मोननाय जादों। फट बरजरा काजिगाव लांदां बैसागु खुंनाया बिमायनो मेहेरगोनां जादों होननानै जोङो खौराङाव मिथिनो मोननाय जादों। बेवहाय गेदेर गेदेर सुबुंफोरखौ उन्दै उन्दै सुबुंफ्रा आथिं हमनानै खुलुमनाय आरो गेदेर गेदेर सुबुंफ्रा उन्दैफोरनि खर' दांनानै बोर होनाय बेबायदि खालामनाया जोबोद गोजोनथाव खौरां। बेखौहाय भालुकजरा एलपि स्कुलाव खुंनाय जादोंमोन। काजिगाव दखरा आबसुनि दैदेननायाव बे हाबाफारिया जानानै थांदों। बिमायनो बे ओनसोलनि सुबुंफोरा गोजोननाय मोननाय फोरमायहरदों। दिनै दिल्लीनि सुप्रिम कर्टआव मोनसे केसनि हियारिं जानानै थाङो। दिल्ली जाहांगिरपुरियावहाय गोबां साधारन सुबुंफोरनि न'खौ सिलिंखार बिलिंखार जिसिबि बुलडुबारजों होख्रेमनायनि जाहोनावहाय गोबां सुबुंफोरा सरकारनि हाव न' लुनायनि जाहोनावहाय जिसिबि बुलडुजार सालायदोंमोन। बिनि सायावनो हियारिं जानानै थाङो। दिनै सुप्रिम कर्टनि जाजआ सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला बेखौ आरो गोथौबाव नायबिजिरनायनि सायावसो जाज खालामनो हागोन होननानै बिथाङा फोरमायदों। कंग्रेसनि दैदेनगिरि राहुल गान्धीया दिनैहाय टुइट खालामनानै फोरमायदों दि फिक्स डिप'जिट खालामनोबो बिराद गिथावथाव जाबाय। दिनै पार्सेन्टेजआनो 5%ल'सै आरो कारेन्सियाबो दिनै इन्डियान कारेन्सिया 6.95%ल'सै। बिमायनो दुखुनांथाव बाथ्रा, गासैबो जिडिपिआनो डाउन जालांबाय होननानै बिथाङा फोरमायदों। दिनैहाय गोबां सुबुंफ्रानो गावनि एकाउन्टआवहाय 15 लाख फैसा मोनगोन आसाजों बिजेपिनो बर होदोंमोन। गासैबो सिमाङा सिमाङै थांबाय होननानै बिथांनि टुइट खालामनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। दिनै सेन्ट्रेल कंग्रेसनि मोनसे एगजिकिउटिभ मिटिंआवहाय सेन्ट्रेलनि सासे दैदेनगिरि प्रशान्त किशोर बिथाङा बेबायदि फोरमायदों दि वान फेमिलि वान टिकेटल' मोनगोन। गोबांथार न'खरनि सुबुंफोरानो फेमिलि वाइज गोबां सुबुंफ्रानो टिकेट बिनानै बहर होनायनि जाहोनावहाय आरो गोबां सुबुंफ्रा केन्डिडेट जानायनि जाहोनावहाय दिनैहाय कंग्रेसआ दबायनो गोनां जादों। 2024 मायथाइयाव जुदि देरहानोब्ला वान टिकेट वान फेमिलि बेबायदिल' मोनगोन होननानै बिथाङा बुंदों। बेबायदि खालामबासो जोङो नेक्स्ट 2024 मायथाइयावहाय सरकार दानो हागोन होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव फोरमायो। दिनै दिल्लीनि चिफ मिनिस्टार अरबिन्द केजरीवालआ हिमाचल प्रदेशनि मेलाव लोगो लानानै बेबायदि बुंदों दि कंग्रेस आरो बिजेपिआ लुथिग्रा हानजासो, बिसोरनि गोदै गोदै बाथ्रा रादाय खानायाव गोजावनो नाङा। गोबांथार बिथांमोनहा रादाय खाबोबाय नाथाय मोनसेबो खामानिखौ मावफुंनो हायाखै। दिनै दिल्ली आरो पान्जाबाव नाय 10 दिनसोल' जादों। 10 दिननि गेजेरावनो पान्जाबाबो बयनोबो 300 इउनिट कारेन्ट फ्रि होनो थाखाय थामथिम खालामबाय। नाथाय दिनै नोंथांमोनहाबो हिमाचल प्रदेशआव खेबसे चान्स हो, अब्ला नोंथांमोनहा नायनाय 5 बोसोरनि गेजेराव आम आदमि पार्टिया मावफुंनो हागोन ना हाया। आम आदमि पार्टियाल' अरिजिनाल पार्टि होननानै बिथाङा मेलनि गेजेरजों फोरमायो।
बिटिआर ओनसोलाव दिनै बड'लेण्ड बिकास योजनानि गेजेरजों 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटिया 65 रेजिस्टार क्लाबफोरनो गानग्रा जोमग्रा ड्रेस आरो गेलेग्रा बेसादफोर राननानै होदों होननानै जों मिथिनो मोननाय जादों। बे हाबाफारियाव बिटिआरनि इएम रनजित बसुमतारिया लोगो लानानै गासै हाबाफारिखौ जाफुंसार होयो होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। दिनै जोंनि भारतनि सेन्ट्रेल रैखाथि मन्त्रि रामनाथ सिंहआ आसामाव दावबायफैदों। आसामनि सिमानि जेंना आरो गोबां जौगानायनि हाबाफारिखौ लानानै सावरायनो थाखाय फैदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बेखौहाय गुवाहाटी एयारपर्टनिफ्राय सानै मन्थ्रिया बरायनानै लायदों। चन्द्रमोहन पाटवारी आरो रन्जित कुमार दास बिथांमोनहा गुवाहाटी एयारपर्टनिफ्राय रिसिभ खालामनानै लाबोदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।